हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै दोंसे शायरि भिडिअ लानानै फैदों। शायरिखौ लिरनानै हरदों बिथां सुमित बर', डिस्ट्रिक्ट बाक्सा, भिलेज बाथौगुरि। दानिया फैदो बिथांनि शायरिखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। ओइ सना, गोसोआ बायग्लियो नोंनि फंसे राव खोनायोब्ला। नोंनि बे रावानो आंनि गोसोखौ मिनि खुसि लाखियोमोन। दिनै नों हरखाब मा जाहोननि थाखाय आंखौ नेवसिलांखो? बै सानखालि नेदोंमोन आं नोंनि कल मेसेज, नोंनि राव खोनागोन होनना। नाथाय नेसि समावबो नोंनि कल मेसेज रावखौबो मोनदिया। जि खालि कल मेसेज खालामदोंमोन आं, अब्ला नों बुंहरदोंमोन उनाव आइ एम सरि, आंनाव दा कल मेसेज दा खालामसै, आं दा नोंनिख्रुइ साबसिन मोनबाय होनना। दे, नोंनि साननाय बायदिनो जाथोंसै। आं नोंखौ फाग्ला जग्ला जानानैब्लाबो बावगारनो नाजानिसै। थेवबो नोंनि फंसे रावा आंनि गोसोनिफ्राय जानगार जानाय नङा। नोंनि नंखाय रादाय होनाय, नोंनि नंखाय फावथिना गेलेनायखौ